गिबियावनो आं बयखौबो दसरन बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय। आं दा दंफैयो बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय लेस्रा होननाय मोनसे गामियाव। दा बेयाव जोंहा सोरां मन्जु थियेटारनि रिहार्सेल सोलिगासिनो दङ। दा आं नोंथांमोननो सासे मानसिखौ लोगो हमगोन। बिथाङानो बे थियेटारनि करिय'ग्राफार एबा डान्स टिचार, डान्स फोरोङो बिथाङा। दा जों बिथांखौ नोंथांमोननि सेराव लोगो हमगोन। गिबियावनो सारखौ जोंनि इउटुब चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। खुलुमनाय जाबाय। गिबियावनो जों सारनि आबुं थंखौ मिथिनो थाखाय खावलायनाय जाबाय। आंनि गामिया जाबाय मेडिटारि, बरपेटा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय। थानाया जोंनिया सथायबारि गोग्लैयो, जोंनिया डिस्ट्रिक्टआ बरपेटा। जों गिबियावनो सारनि मुंखौ मिथिनो थाखाय खावलायग्रोनाय जाबाय। आं ओरैनो आंनि मुङा मोननै नाम दङ। मोनसेया जाबाय जोंनि बर' समाजाव धनिराम बर' होनना बुङो, आरो एसामिस समाजाव आंखौ मिथिगौ नयन बर' होननानै मिथिगौ आरो। आच्छा, सारा दिनैसिम 2020 मायथाइसिम माबे समनिफ्राय नोंथाङा थियेटार जगतआव आगान होजेननायमोन? आङो 2000 सननिफ्राय आङो दासिमबो 2020 लासै सोलिगासिनो दं। आङो गिबियावनो थांदोंमोन, आङो एसामिस थियेटारावसो थांग्रोदोंमोन आरो। प्रथम आंनि एसामिस थियेटाराव थानायानो जाबाय बरदेसिंगा थियेटार, नलबारिनि। बेयाव गिबि थाहैदोंमोन आरो। बै समाव आङो डान्स मोसायोमोन आरो। थिग बेबायदिनो जोङो बोसोरसे बोसोरनैनि उनाव, जिथा आङो 5 बोसोर बारनायनि उनाव एसामिस थियेटाराव आङो करिय'ग्राफ खालामनो लानोसै। बेबायदि करिय'ग्राफ खालामनायनि उनाव एसामिस थियेटाराव आङो 19 बोसोर थादों आरो एसामिस थियेटाराव। 19 बोसोरनि उनाव आङो जेब्ला डिब्रुगड़आव थांबाय, डिब्रुगड़ तिनसुकियाव आङो मोनसे बिहु मोसाग्रा ग्रुप एसामिसनि आरो। बेयाव जों प्रग्राम खालामोमोन। जोङो गुवाहाटीयावबो जुबिन दामोनदो खालामोमोन, पंकज इन्दि सारमोनदो खालामोमोन, रनि दिपक मोनदो खालामोमोन, दिपक सारमोनदो खालामोमोन। थिग बेबायदिनो आंनि आर्टिस्ट लाइना आंनिया थारमाने 20 बोसोरा बेबायदिनो सोलिगासिनो दं। थिग बेबायदिनो आङो एसामिस थियेटारखौ गारना फैखांनायनि उनाव लास्ट एसामिस थियेटार आंनिया आबाहन थियेटार। आबाहन थियेटारनिफ्राय आङो एसामिस थियेटारखौ गारदों आरो। बिनि उनाव आङो जिता आङो एसामिस थियेटारखौ गारना फैखांनायनि उनाव नेक्स्ट इयार जिता 2090 आङो माबायाव थांनायसै, बार'लाम्फा थियेटारनि बिगोमाया लिंहरनायसै जे धनिराम, जोंनियाव ओरै सोरै करिय'ग्राफ खालामनांगोन, मेथाइ ओरै थोरै बानायनांगोन, नाटिका बानायनांगोन, नाटकनि मेथाइ बानायनांगोन। थिग बेबायदिनो आं बार'लाम्फा थियेटाराव बोसोरसे थानायसै। बे बोसोरसेनि उनाव बेनि नेक्स्ट बोसोर आंखौ सोरां मन्जु थियेटारनि बिगोमा चन्द्रकान्त मुसाहारिया आंखौ न'आव थांनानै लिंना लाना फैदों जे धनिराम, नोङो जोंनि थियेटाराव थानांगोन, नोंथ' ओरैबायदि आर्टिस्ट गोरों, नों रोंदों, खालामनांगोन, मेथाइ बानायनांगोन, मेथाइ डान्स मोसानांगोन, थिग बेबायदिनो नाटकबो खालामनांगोन। थिग बेबायदिनो मोजां नाटक खालामनो थांनाय बोसोरावबो जोंनिया पामपुलि गयारि दंमोन, पामपुलि गयारि बायद' दंमोन। थिग बेबायदिनो मेथाइफोराबो मोजां जादोंमोन, नाटकआबो मोजां जादोंमोन। सोर जागोन आंनि फिसाय, बेबायदि सोर जागोन आंनि फिसाय नाटकआ जोबोद मोजां जादोंमोन। लैथोमानि गुथाल, लैथोमा गुथालाव आङो थांनाय बोसोराव फिल्म हिर' खालामदोंमोन। थिग बेबायदिनो दासिमबो जोङो बेबायदि ड्रामा लाइनावनो सोलिगासिनो दं। माब्लाबा जों सिनेमानि लाइनावबो थाङो, केरेमिकेल आरो सर्टबो थाङो। थिग बेबायदिनो आङो सिनेमा खालामनाया थाइनै मेगन, बेनिफ्राय रंजा रंजा होननाय मोनसे एलबाम दङ क'क्राझारनि। बेनि उनाव जोंनि मोनसे सिनेमा बानायबावदोंमोन जोंनि बरपेटा डिस्ट्रिक्टआवनो। बे सिनेमायावबो आंबो दं, आंबो अभिनय खालामदों आरो। थिग बेबायदिनो जोङो गासैखौबो मानसिफोरखौ जों बुङो जे आंनि दा एसेबां बोसोरनि जे आं जे 20 बोसोर जाबाय, 20 बोसोर आर्टिस्ट लाइनाव फैबाय, खिन्थु आंहा गौरब गैया, बिनि गौरब गैया। आं मावनांगौ आरो खामानिखौ मावनांगौ। आं जेरै आंखौ लाइनाव थिनहरदों, आं जिखौ मोजां मोनो, आरो आंनि थांखिया ओरैबायदिमोन उन्दैनिफ्रायनो आंनिया थारमाने सासे आर्टिस्ट जानायनि गोसो खालामो। थिग बेबायदिनो सासे आङो डान्सार जानानै करिय'ग्राफार जानो हागोन, बेनि आंहा मिजिं दंमोन आरो। दा बे मिजिंखौ आं मोन्दों। नोंथांमोना बयबो मिथिनो मोनबाय सारनि गासिबो डिटेल्सखौ। सारा गावनो खोन्थाबाय। दा जों सारनिफ्राय मोनसे बाथ्राखौ मिथिनो लुबैयो, सारा दाथ' डान्स करिय'ग्राफार, जोबोर मोजां मोसानाय फोरोङो, मोजां करिय'ग्राफ होयो। दा नोंथाङा उन्दै समाव एबा सेंग्रा समाव स्कुल लाइफआव जेनेबा डान्स क्लासखौ बिसारत खालामदोंमोन ना आरो क्लासिकेल ना कमार्सियेल जोबोद? आङो जेथिया स्कुल लाइफआव आङो ओरैनो मोसाबाय थायोमोन। बिनि उनाव आङो 1995 आं गुवाहाटीयाव थांदोंमोन। गुवाहाटीयाव थांबा जोंहा डलफिन एकाडेमि होननाय मोनसे दङ सानमारिनि खाथियाव।
थिग बेबायदियावनो आङो प्रथम आङो क्लासिकेल लादोंमोन आरो क्लासिकेल लानानै इयाव बोसोरबा आङो खालामनानै बिखारबखौ पास खालामदो बिनि उनाव आङो डलफिन एकाडेमियाव हिप हप सालसा बेलि बेबायदि गोबां डान्सफोरखौ सारनिफ्राय लादों बेहाय आङो बिखारब मोनासै हिप हपनि बिखारब मोनासै जोंनि ग्रुपआ गोबांमोन जोंनिया दा जोंनि ग्रुपआ टटेल 45 जनमोन आरो दाबो गोसोआव दं आरो बे 45नि गेजेराव जों साथाम जों इउनार जादोंमोन आरो जोङो मुम्बाइआव थांनो खार'नै बिनि उनाव आंहा थाखा फैसा गैयिनि थाखाय थाखा फैसा गैया जेबो माबा गैया नालाय बिनि उनाव आं थांनाय जायासै जोंनि ग्रुपनिफ्राय सानै थांनायसै DIDआव जिदा जों प्रदीप गुरुं होनना बुङो DID प्रदीप गुरुङा जोंदोनो जोंनि आसामाव फार्स्ट जोंनि आसामाव DIDआव सेकेन्ड डिभिजन लाना फैनाय बिनि उनाव गुबुन दंबाय आरो बेबायदि जोंनि लोगोफोर दंबाय थिग बेबायदिनो बिखारगा आंना क्लासिकेलनिया दोङो क्लासिकेलनिया दं बिखारगा सार्टिफिकेट दङ जोङो बाहेरायाव थांनाय सार्टिफिकेट दङ थिग बेबायदिनो गोबां खामानि मावना फैदो खिन्थु बिखारगखौ आं पास खालामदो बिखारग पास खालामखांनायनि उनाव आं गुवाहाटियाव थानायसै गुवाहाटिनि उनाव आङो एसामिस थियेटाराव बारलांनायसै लानानै बिदिनो फरायबायबो थायो थियेटारावबो थाङो बेबायदिनो सोलिगासिनो दं आरो आं थियेटाराव थानानैनो परीक्षा होदों मेट्रिक परीक्षा होदों थियेटाराव थानानै फरायदों थियेटारावनो थाफिनदों थिग बेबायदिनो खिन्थु आंनिया नसिबा ओरैबायदि मोजां आंनि आइया आंखौ होनदोंमोन नों बाहेरायाव जेब्लाबो थांनाङा नों उन्दै गथ' नों सोबनिसाय उन्दै नों जेबो बुजिनाय जाथ'वाखै बाहेरायाव गिदिङा ओमफ्राय आं आइखौ बुंदों आरो नोंहा आइ बे बाथ्राया नङा आं सासे आर्टिस्ट मोजां जाथारगोन होननानै आंनिया बेल' आरो आसाया बिनि उनाव आइया आंखौ बुंनाय दे नोंनि खोथा बिदिबा नों मोजां जायोबाथ' आंनिबो मोजां बेबायदिनो आंखौ हेगारहरबाय दिनै बेबायदिनो फैयै दिनै दासिमबो जों बेबायदिनो सोलिगासिनो दं दा नोंथांमोना बयबो खोनानो मोनबाय जोंनि आर्टिस्ट लाइन एबा कालचार लाइनाव बयबो मानसिफ्रानो जोंखौ हेंथा होनो नागिरो बेनि गेजेरजोंबाबो जों सोलिलांनो गोनां जायो दा साराबो न'खरनि हेंथाबाबो सोरबा गाज्रि नोजोरावबो बिथाङा क्लासिकेलखौ बिसाराव खालामनानै दिनैसिम करिय'ग्राफार महरै दङ थियेटार जगतआव दा जों सारनिफ्राय मिथिनो लुबैगोन दा सोरां मन्जु थियेटारनि जा नायजाब बेयाव एबारनि ड्रामाया मोनबेसे जागोन ड्रामाया एबार मोनथाम जागोन मोननैखौ मोनदों जोङो मोननैखौ मोनबाय बे मोननैनि गेजेराव आङो मा होनो अनसुलि बिमानि मेगनाव मोदै बेवहाय आङो मोनसे रल मोनदों बिफानि रल आं बिफानि रलखौ मोनदों आरो बेनिफ्राय अननाया अननाय नागिरो बेयाव मोनसे सासे गाज्रि आखुनि मानसि आरो गाज्रि आखुनि मानसि दंफां लाइफां दाननाय बा गान्दा गम नागिरनाय बे हाथिनि मैदेरनि हाथाय नागिरनाय बेबायदि रल आरो मोजाङानो रला एसेबाबो मोजां मोनदों रलखौ थिग बेबायदिनो मोनसे दा नायजाबखौ जों मोनथ'वाखैनो बा जों बिगोमायाबो जोंनो स्क्रिप्ट हगारथ'ना होथ'वाखै बाखि गांनैखौ जोंनो हगारना होबाय रलखौथ' जों मोजांखौनो मोनदों दा दर्शकआ जों खालामनो हाबासो दर्शकआ मोजां मोनगोन बेखौनो आं सानो मोजां जानायखौनो आं सानो आरो दा नोंथांमोना खोनानो मोनबाय दा जोंना मोननै ड्रामाया फाइनालि सोलिगासिनो दङ रिहार्सल नोंथांमोना आसा खालामो नायगोन आरो आसा खालामो जोंबो नायजाबा मोजां जागोन दा रिहार्सल सोलिगासिनो दङ रानिं सोलिगासिनो दङ नोंथांमोना नायनो हागोन आरो सोरबाफोर बहाबाफोर नोंथांमोननि जायगायाव नोंथांमोना लेंहरोबा नैबे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनो हागोन नोंथांमोना आं जानबुं नाम्बारखौ होनानै दोनबाय दा जों सारनिफ्राय फंसे बाथ्रा मिथिनो नाजाबावो सारा दि जोंना एसामिस थियेटाराव हाबहैबाय एसामिस थियेटाराव आरो बर' थियेटार एसामिस थियेटाराव हाबनानै सोर आर्टिस्टखौ लोगो मोननायमोन आरो बर' आरो एसामिसनि गेजेराव थियेटारफोरा माबायदि डिफारेन्स दङ आच्छा दा जों एसामिस थियेटारनि खोथायानो जाहैबाय मा एसामिसनि जि थारमाने जोंनि ड्रामा एक्टरफोर थायो आं गासै एक्टरखौबो लोगो मोनबाय जों फार्स्टनिफ्रायनो बुंलांबाय आङो प्रस्तुति बराखौ लोगो मोनदों सतिन बराखौ लोगो मोनदों रबि शर्माखौ लोगो मोनदों मैत्री गस्वामीखौ लोगो मोनदों आंगुलदाखौ लोगो मोनदों आकाशदीपखौ लोगो मोनदों थिग बेबायदिनो गोबां आर्टिस्ट लोगो मोनदों आरो एसामिस थियेटारनि आलादायानो जाबाय बोरैहाय जोंनि बर' थियेटारजों आलादा बोरै जायो बिथांमोननिया जाबाय गोबां मानसि दर्शक दं बिसोरा गोबां मानसि नायो बिसोरनि टिकेटनि रेटआबो गोबां आर्टिस्टनि दामाबो गोबां आरो बिसोरा जोंनिसाय माने आलादा मोनसे बिसोरनि नाटकनि माबाफोरा एसे आलादा रायजोफोराबो एसे आलादा बिसोरनिया ओरैबायदि दिनै जोंनि एरियायाव आकाशदीप फैदों आंगुलदा फैदों बा प्रस्तुति फैदों माबा फैदों बिसोरनिया ओरैबायदि नङा जोङो थियेटारखौ नायथारनांगोन होननानै बिसोरनो ओरैबायदि थियेटारखौ नायनो थाङा माबाया बेबायदि बुस्थुआ एसेल' गैया आरो बेबो सोलिया
खिन्थु एसामिसनि ओरैबायदि थारमाने जेन थारमाने ना जावरनासो फैदों आरो नाटक नायनो थिग बेबायदि इसोरनि थारमाने माबायानो खौसेथियानो आलादाखा इसोरनि खौसेथियानो बिनि थाखायनो एसामिस थियेटारा ओरैबायदि थारमाने डेभेलपमेन्ट आरो जौगाखानाय जोंनि बर' थियेटारनि ओरैबायदि दिनै जोङो बर' आं बोसोरनै थाना मोनबाय दिनै 3थि बोसोर फैबाय थांनाय बोसोरावबो जोङो मोन्दों कमिटिनि मानसिफोरा लाङो कमिटिनि मानसिफोरा बुंगोन मानसि फैयाखै मानसि जायाखै जोंनि बर'फोरा ओरैबायदि थारमाने मोनसे जोङो आर्टिस्टजों थांदों मोनसे कालसार होनना बुंबा मा कालसारनि बुस्थुखौ मानसिफोरा बर' कालसाराव जोङो नायनाया दर्शकआ बहुत खम आरो जोंनिया आलादा जाहैयो बोरैहाय जोंनिया रावा मोनसेल' सासे मानसियाल' बुजियो बिसोरनिखौ एसामिसफोरनिखौ गासैबो बुजिजोबो जोंनिया रावा जाबाय आलादानि थाखाय जोंनिया नायनाय दर्शकफोरा खम जायो बेनि थाखायनो जोंनिया पेन्डेलफोराबो एसे खम जायो आरो फैसा थाखानिफ्राय रां रुफानिफ्राय जाबायदि कमिटिया होनांगौ बेखिनिखौबो होजोबनो हाया मानो होनोबा दर्शक जाया जोंनिया मोनसेल'सो राव सासे मानसियाल'सो बुजियो गुबुना बुजिया एसामिस थियेटारनिया गासैबो बुजिजोबनायनि थाखाय बर' हारसा बांगाल नेपाल सबबो बुजिजोबो बेनिखायनो बिथांमोननिया गुबुन आलादा जायो आरो आচ্ছা जियानो जायाथों नोंथांमोननि बे चेनेलखौ लोगो मोननानै आं जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांमोननि चेनेलखौ जों आंनि गोसोनिफ्राय खुलुमनाय आजावहरबाय नोंथांमोना दा बयबो मिथिना मोनबाय एसामिस थियेटार आरो बर' थियेटाराव माबायदि डिफारेन्स दङ जोंनि बर'फोरा जोंनि थियेटारफोरखौ नायोबाबो गोबां खम आरो जोंनि बर' थियेटारफोरखौ गुबुना बारा बुजिनो थाखाय गुबुना नायबाङा बेयावनो गोबां डिफारेन्स जायो बिथांमोना बेखायनो जौगानो हादों जोंनिया एसेबां जौगादोंबाबो एसेबां बिसोरनिजों समान जौगानो हायाखै आसा खालामो इयुनाव फिउचाराव बिदिनो बिसोरनि बायदि जोंनाबो जौगालाङो बेखौनो आसा खालामबाय सारा दान्दिसे सम होनायनि थाखाय साबायखर बावबाय खुलुमबाय दा नोंथांमोननि चेनेलनिफ्राय आंखौ बरायनो थाखाय आं हाजासे अननाय थाबाय आंनि धोरोमनिफ्राय गोजोननाय थाबाय